Commander, Gaurav Ramsiari. दिनै जोंनि बिमा हादोरनि 78थि उदांस्रि सान आरो बे सानाव आं दुलाराय भारतनि लोगोसे दुलाराय बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनो आंनि सिबिनाय आंनि सन्मानखौ जासिदों। दिनै साना भारतनि थाखाय आरो जोंनि भारतनि नोगोरारिफोरनि थाखाय जोबोद रंजाथाव सान, मानोना 78थि बोसोर दिनै भारतआ ब्रिटिशनिफ्राय उदां मोनदों। बिनि सिगाङावनो ब्रिटिशआ जोंखौ फ्राय 200 बोसोर राजत्ता खालामदोंमोन, जोबोर अयथासार जादोंमोन। खिन्थु बेफोरनिफ्राय उदां मोननो थाखाय जोंनि बै समनि दैदेनगिरि जेरै हारिनि बिफा महात्मा गान्धी, जवाहरलाल नेहरू, सरदार बल्लभभाई पेटेल, सुभाष चन्द्र बस बिथांमोननि दैदेननायाव मोनसे गणतान्त्रिक आरो अहिंसा आन्दलन जादोंमोन। आरो बे आन्दलननि फलाव दिनै जों बे हादोरखौ 1947 मायथाइनि 15 अक्ट'बरखालि जों उदांस्रि मोनो आरो थांनाय फ्राय 78 बोसोर जों उदाङै थांना थानो हादों। आरो दा गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा प्रधानमन्त्रि आरो राष्ट्रपतिनि दायित्व लानानै बे हादोरनि सुबुंफोरखौ जौगालांनो थाखाय खामानि मावदों। दिनै जों सोलोंथाइनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव बुहुमनि गुबुन गुबुन जौगाथाय हादोरखौ समानै आगान सुरनो हानाय बोसोर फैदों। बेनिखायनो जों दिनै रंजायो आरो लोगोसे जों आं बेखौनो दिनै बुंनो सानदों जे जोंहा भारतआव 200निख्रुइ बांसिन हारि हारिसाफोर दं। जोंनि बिटिआर ओनसोलावनो 22निफ्राय बांसिन हारि आरो हारिसा दं। बे गासैबो ज' खौसे जालायनानै जों बे उदां भारतखौ रैखा खालामनायजों लोगोसे बे उदां भारतखौ जौगाखांहोनो थाखाय गोजोन थासारि लाबोनो थाखाय खामानि मावो। बेखौनो खावलायो। আমার যে প্রকৃত লুণ্ঠিত হয়েছে। AB Mino Gugoi, Udalguri DF, Second Parade Commander, ABSI Abdul Khalid, Udalguri DEF, बिथांमोननि दैदेननायनि गेजेरजों दिनैनि मार्च मार्चआ जागायजेनबाय। Women Police Platoon, Udalguri DF, WSLP, Mirak Sivarar Netritwa. Women Police Platoon, Udalguri DF, WSLP, Lalaki Koran Netritwa. NCC Group, Robertson Rahman Netritwa. Battle Commander, Kritika Boro. Udalguri Kuali Wisposa Mancuni Dishaloi, Rosina Boro Netritwa. Udalguri Girls Agri School Andalguri Area, Rosina Boro Netritwa. As no good economy law, Congo would be the first Netritwa. Battle Commander, Saint Raymond. Kendra Vidyalaya, Udalguri, Kendra Battle Commander, Arthur Imani. Kendra Vidyalaya, Udalguri, Arthur Imani. Public School, Rosa Guard, also to Rosa University. Glory Public School, Rosa, and
Forest Udaipur. London National Library. Auxilium College Udalguri, Wasanta Coordinator London Dr. Bagari. Auxilium Forest Udaipur class. Scholarship United. Auxilium College Udalguri, Coordinator Captain Commander, Scholarship Declining Citizen. ইমান নালাগে পেন কাৰ্ড এইটো নালাগিব DRDO Udalguri. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण PMAYG गरिब गामि ओनसोलाव गरिब सुबुंफोरनो एबा गरिब नखरफोरनो न' बानायना होनायनि मोनसे आसनि बिनि गेजेरजों जोंनि गरिब नखरफोरा मोजां न'आव थानायनि सुबिदाखौ मोननो हादों। কৃষি বিভাগ ওদালগুৰি কৃষিক্ষেত্ৰত ৰূপান্তৰ কৃষিক্ষেত্ৰত পৰম্পৰাগত পদ্ধতিৰ